हाय एभ्रिवान खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनै गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायलांगोन होननानै सनाफोर मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होलांदोलाय भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै सनाफोर थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जागायनोसै नै बिस्रा मालाय सानदो दिङायाव थांनो नागिरदों सानदो दिङा ब्रह्मपुत्रआव थांनो ओंखारगासिनो नै रेडि जाबाय मालाय नै थांनो ओंखारदों मालाय सानदो दिङायाव ब्रह्मपुत्र दैमायाव फुजा हैनो नागिरदों सनाफोर जि जोम सुग्रोनोसैलाय आंहा सनाफोर नै आंहा दा जि जोम सुखांजोब्बाय लोगोफोर नै आंहा अमानो थास' रुनो नागिरलायबाय आंना अमा आदारा जोबलायबायहाय लोगोफोर दाख्लै मैथ्रु रुनाया थास'खौ रुबाय आंहा लोगोफोर आङो दा थास' रुनायाव एसे माइरं होनोसै आदारा मोजां जानायनि थास' रुनाया रबजोब्बाय आरो माइरंखौनो एसे होयो आङो थास' गोजाबा जानो नागिरोहाय सनाफोर नै आङो दा अमा आदाराव माइरं इरि होखांजोब्बाय आरो आंहा दिनैहाय नै सनाफोर ना नायनो दुब्लि बारियाव ना नायनो फाला गोलैदों आरो नै प्लास्टिक लाखाबाय आङो अमा आदाराव माइरं इरि होखाजोब्बाय ओमफ्राय मोनबाय थाथोंसै हारसिंनो ओमफ्राय आङो सनाफोर नै दा सोलाबनायखाय टाइमा 9:30 जाबाय गथ'फोरखौ स्कुलाव दोनलांखांबाय माबाय ओमफ्राय नै दा ना नायनो नागिरदों आरो न'नि माइ बारियाव नोंस्रा गुमैया ना सानानै गालांदों नालाय गावहा नायनो सोलाबासै आंखौसो दाना नायनो थिनलांबाय मिनिथावथावनो ओमफ्राय आङो दा न'नि माइ बारियाव ना नायनो नागिरदों आरो ना सानाय सेन सानाय सनाफोर नायाबा नांदोंना नाङाखै आं दा नायनोसै आरो सनाफोर आंना नै खामानिया जोब्बाय नालाय आं दाना नायनो थांसै नै प्लास्टिक लाखाबाय बाथोन जागासे मोनो ना मोना सनाफोर नायलांदो बिदिब्ला आङो दा ना नायनो थांसै आङो दा साइकेल लाबाय लोगोफोर साइकेल थांसै थांगासिनो थांसां लोगोफोर माइ बारियाव आरो दुब्लि बारियाव थांगासिनो लोगोफोर नायनो लामायाव हाबजोबबाय लोगोफोरनि आं दा जोंनि माइ बारियाव थांग्रा लामा मोनफैबाय आरो आं साइकेलखौ बे सायाव गालांसै ओमफ्राय माइ बारियाव थांसै आं माइ बारियाव फैया जि गोबावसै दे लोगोफोर माइ गायफैजेननायाव
माइ गसा होफैनायनिफ्राय फैयाखै आरो आङो माइ गायनायाव फुजा होफैनायनिफ्रायनो माइयाबो जादोंना जायाखै आं मिन्थिया लोगोफोर आं नै दा थांनोसै लामाया बोरैथाय आं बांद्राय मिन्थिबावासो नै दैबो बारलायनांगौ खोमा ना दालांसो दं नै दालाङाबो लोगोफोर दालाङाबो एसे बेजों थांसै आङो माथो लेमोन मालाथार लोगोफोर दै बारनोसै आङो सर जि लेमोनला ना नायनायनि फाला आंना लोगोफोर दिनै नायाबा नांदोंना नाङाखै जोंनि माइ बारिखौ नोंथांमोन एसे दिन्थिनोसै आं दिनैहाय आं माइ गायनाया जादोंना जायाखै सनाफोर नायलांदो दिनैहाय देग्लाय अखायानो खमथार सनाफोर माइ बारि मोनफैबाय नै लामाया आरो दंग' मोनसे दंबावो बेजोंसो बारनांगौ खोमा बेजों बारलांनोसै आङो बे माइया ओंखारबायानो माथो सनाफोर नै फैयै फैनानै नै मोनफैबाय ना सानाय जायगायाव लोगोफोर नायाथ' नांदोंबाबो सेवखाबाय बे सानजौखाबाय सनाफोर टाइमाथ' 10था जाबाय आं नै दा दुब्लि बारियाव मोनफैनानै नायनो सोलाबाखै आंथ' न'नि खामानि जोबनानैसो फैदों नालाय सनाफोर ना सानाय जायगायाव मोनफैबाय आरो नाखौ नायग्रोनोसै आङो बेसेबां मोनो बेयो मुस्रि खखा सानाय नांदोंना नाङाखै बे नास्राय नांदों माथो नास्राय नांदों नास्राय मासेखौ ए माथाम सनाफोर आं नाखौ नायग्रोनोसै नायानो नांथाराखै बेखिनिल' बाथोन जागासे थांसै आङो लोगोफोर नै नाखौ नायखांबाय थांनोसै एबार नै आं नाखौबो सानानै दोनफिनबाय लोगोफोर थांसै बेखिनिल'थार नै अखा हायाखै नालाय बाथोन देनानै जाहैसै लोगोफोर आंहा ना नायखांनानै दुगैखांबाय नै एबार मैगं हानोसै नै खुमब्राजों दाउ संसै सनाफोर नै खुमब्रा बोराय लाखाबाय आं हाननानै हानोसै खुमब्राजों दाउ संसै लोगोफोर नै दाउखौ फ्राय खालामग्रोबाय खुमब्रायाव होनो खुमब्रायाव दाउ होबाय लोगोफोर फाइनालि आंना खुमब्राजों दाउआ मोनबाय खुमब्राजों दाउ सनाफोर
सनाफोर नै आंहा दा ओंखाम खुरबाय, खुमब्रा दाउ, खांख्रिखला फ्राय, दालि जल नै जाग्रोनोसै सनाफोर। बाय बाय, नेक्स्ट लोगो मोनफिनगोन।